सोरबा हिन्जाव खारनाया खारदों बेयाव जोंनि रायजोआ मा खथि जादों जोंनि मानसिफोरा सोरबा हिन्जाव खारदोंनो सोरबा हिन्जाव बदनाम जादों बेयाव थाङो ज' थांनानै खबर लानो थाखाय थाङो नाथाय सोरनिबा न'खर दिनै माइरं गैयानो सोरबा न'खर बेमार जाना गोलैसोनानै दंनो बेखौ सोंनो थाखाय रावबो थाङा बा सम गैया। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। रसमा ब्रह्मखौ दाबो रावबो मिथियाखै मा रसमा ब्रह्मआ खारबाय मा रसमा ब्रह्मआ गोदान हौवाजों हाबा जाबाय दासिमबो बेफोरबायदि कनफिउज जानानै दङ जानांगौ। स' आङो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव डाउटखौ क्लियार खालामनानैसो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय रसमानि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लांबाय थाबा बुजि मोनगोन। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। बेकग्राउन्डआव ट्रेक्टर हालेवगासिनो एसे माबा खोनागोन साउन्ड खोनागोन। स' नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ। जायफोरा चेनेलाव गोदान थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होदो। दा नायग्रो रसमा ब्रह्मआ मोनसे रसमा ब्रह्मजों मोजां मोनलायना खारनाय हासबेन्डखौनो बुंनांसिगोन। दा बियो मोनसे पस्ट होदों फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय। मा जोंहा रामा बिथांखौ सोरबा सिनाय जानांगौ सोरबा सिनाया जानांगौ। फार्स्टआवनो जों बिथांनि मा बिबुंथिखौ नायग्रोना लानोसै ओमफ्राय बे हौवाया सोरमोन बबेयाव मोजां मोनलायनानै खारनाय जोङो दान्दिसे भिडिअखौ नायग्रोना लानोसै। थेवबो जों गासिबो भिडिअखौ दान्दिसे नायग्रोनोसै फैदो। हिन्जाव खारदों बेयाव जोंनि रायजोनि मा खथि जादों हा सोरबा हिन्जाव खारनाया खारदों बेयाव जोंनि रायजोआ मा खथि जादों जोंनि मानसिफोरा सोरबा हिन्जाव खारदोंनो सोरबा हिन्जाव बदनाम जादों बेयाव थाङो ज' थांनानै खबर लानो थाखाय थाङो नाथाय सोरनिबा न'खर दिनै माइरं गैयानो सोरबा न'खर बेमार जाना गोलैसोनानै दंनो बेखौ सोंनो थाखाय रावबो थाङा बा सम गैया आरो। माय इउटुब चेनेल रामा औवारी एन्ड फेसबुक पेज रामा औवारी। दा बे मोननै बाथ्रानि सायावनो आं सावरायगोन आरोना जोंनि माने सोरनिबा हिन्जावा खारदों बेयाव जों रायजोफ्रा मा खथि जादों जोंनि मा खथि जादों जोंनि मा खथि जादों सोरनिबा हिन्जाव खारदों आरो जायजों गोसोजों बिनो खारदों आरो सोरनिबा हिन्जाव जायजोंबा गोसोनानै खारदों आरो बेयाव जोंनि रायजोनि मा खथि जादों जेरावथ' खथि जायाखैलै हा जादों नामा माबा सोर देखायनो हागोन नामा जोंनि रायजोनि मा मोनसे खथि जादों सोरबा देखायनो हागोन नामा हाया। आरो बेजों लोगोसे जों थारमाने आं नुबाय थानो मोनो फ्राय आं ससियेल मिडियायावबो नुनो मोनो बा समाजफ्रावबो नुनो मोनो आरोना जोंनि समाजफ्राव नुनो मोनो आरो जुदि सोरनिबा हिन्जाव माबा मोनसे बदनाम जादोंनो हा सोरजोंबा बदनाम जादोंनो आरो जुदि माबा मोनसे दावराव जादोंनो सोरजोंबा खारदोंनो बेखौ खबर लानो थाखाय बिराद मानसि थांगोन बा बुहुत खबर लागोन ससियेल मिडियानि गेजेरजोंबो खबर लागोन बा न'आव थांनानैबो खबर लागोन बेखौ सोंनो थांगोन आरोना। नाथाय सोरनिबा न'आवदि मा होनो सोरबा खामानि मावनो मोनाखै न'खराव माइरं गैया थाखा फैसा गैया सोरनि न'खराव बेमार आजार जादों दुखिया मानसि थाखा फैसा नागिरनानै मोनाखै नाथाय बेफोरखौ मिथिनानैबो जोंनि मानसिया मालाबाबो खबर लानो थाङा दे नोंसोर न'खराव माबोरै बिदि जादों होननानै सोंनो थाङो नामा। आंथ' डाइरेक्ट बुङो सोंनो थाङा बे सोरबा गावनि न'खरनि मानसि सोरबा सासे सानै थांगोन बेनि अनगा रावबो थाङा थाङा। दा बैनो जाबाय जोंनि गेजेराव थानाय गुलाय गुजाय किसुमान बिखौ नेगेटिभ माइन्डनि मानसिफोर आरोना नेगेटिभ मा होनो थिंकिंनि मानसिफोर आरोना बेफोरबायदि जों बेखौ मा होनगोन नेगेटिभ थिंकिंनि मानसिफोर। जोंनि मानसिया मालाबा मोजांखौ सानस'नो रोङा सोरबा सासेनि मोजांखौ सानस'नो रोङा जोङो जे बै हिन्जाव खारनाय न'खरावदि जों खबर लानो थांगोन ना जायनि हिन्जावा खारदों बा जायनि हिन्जाव बदनाम जादों बि न'खराव जों खबर लानो थांगोन ना खबर लानो जों थांगोन ना बेखौ जों मालाबाबो मोजांथार खबर लानो थाङा जों मा मोनसे फंसे खोन्थानिफ्राय फंथाम फंब्रै बानायनो थाखाय बैनि थाखायसो थाङो उदिस लायनो थाङो जोंनि मानसिया थारमाने आरो बेसेबां बदनाम खालायनो हागोन फंसेनिफ्राय फंनै फंनिफ्राय फंथाम फंथामनिफ्राय फंब्रै बेसो थांगोन आरोना बेखौ लुबैनानैसो थाङो जोंनि मानसिफ्रा नङाबा ओरैनो थाङा। दुखिया न'खरनाव बे सोरबा बेमार आजार जादों बेयाव सोंनो थाखाय मानो थाङा मिथिबायना थारमाने थाइसे थाइनै जोंबो सहाय खालामनांगोन खोमा थाइसे थाइनै जोंबो सहाय खालामनांगोन मानो थांनो थाङा नै बैनो जाबाय जोंनि गेजेराव थानाय नेर' माइन्डेड मानसिफोरनि साननाय आरो नेर' माइन्डेड गोसो आरोना टेक गोसो थौले गोसोनि मानसिफोर आरो टेक गोसो बिसोरनि साननाया मालाबाबो बिसोरो पजिटिभखौ साननो रोङा सब समाय नेगेटिभखौल' सानगोन आरोना सोरनि फिसाखौ बदनाम खालायनो हागोन सोरनि फिसालाखौ बदनाम खालामनो हागोन सोरनि हिन्जावखौ बदनाम खालामनो हागोन नङै खन्थायावबो बेनो जाबाय जोंनि मानसिनि नेर' माइन्डेड थिंकिं आरो। दा नोंसोर ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दंना दा ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ रसमा सासे इउटुबारा दा खोनानो मोननाय मथे
सोरबा सोरजोंबा खारफालांदोंनो सोरजोंबा फिसाय आरो फिसाखौ गारनानै सोरजोंबा खारफालांदों आरोना दा ससियेल मिडियायाव बे ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं आं मैयानिफ्राय आं थारमाने मैयानिफ्राय मोजां अबजार्भ खालामदों आरोना सिगांनिफ्रायबो जानो हागौ आं मैयानिफ्राय मोजां अबजार्भ खालामदों आरो जोंनि मानसिया ओरैबादि सयथिबो ससियेल मिडियायाव दावराव दावसि खालामगासिनो दं ओरैबादि एकदम जाय हानाय मानि गोसो एकदम जाय जेरै हायो बेबायदि पस्ट खालामलाबायगासिनो दङ हा जाय जेरै हायो बेबायदि गाज्रि पस्ट खालामगासिनो दङ गाज्रिनो मानो थाखाय नाथाय जों थांनानै सोंहैदों आरो दे बे मानो थाखाय खारनांगौ जादों गावनि फिसाय आरो फिसाखौ गारनानै जों थांनानै सोंदों नामा जों मानो बि थारमाने बे सासे गावनि फिसाखौ बा गावनि फिसाखौ बोरै खारदों गारनानै बोरै खारनांगौ लगे जाखो सासे बिमाया 9 दिन 9 मास 9 दिन गोरबोआव लाखिनानै जोनोम होनानै गावनि फिसाखौ मालाबाबो गारनानै थांनो नागिरा जाहा थांबालाबो थांनो नागिरा बे बाथ्राया 100नि बिथोराव 99% ट्रु आरो रियेल बियो आरो बे सैथो बियो 99% सैथो बे खोन्थाया बेखौ आं प्रमान खालामनानै देखायनो हायो ओमफ्राय जों मालाबा हयथ' जों मालाबा थांनो नागिरदोंबा नों मा होनो एसे गोरों गोरा जानानै नोङो सासे बुजिनो हानाय जानानै नोङो सासे एसे गिदिर चेनेलनि अनार जानानै नोङो दिनै आर्निं जाया नङा एसेबाबो जायो मिथिनो मोननाय मथे आरो नाथाय आं दाबो मोजाङै बिनि डिटेल्सखौ नायाखै बा बाय' डाटाबो आं बिनि बाय' डाटाबो नायाखै नुबाय नुनायाथ' सम सम मालाबा इउटुबावबो नुयो मालाबा फेसबुकआव नुयो नुनायाथ' नाथाय आंनि गोसो साननाया मा जाय जेरै हायो फैसा खामायथों जेबो नङा ससियेल मिडियासो होगोन ना कम्पानियासो हरगोन फैसाखौ जाय जेरै हायो बेखौ खामायथों आरो आंनि साननाया बेफोरबायदि दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव ओरैबादि दावराव दावसि जागासिनो दङ आं हमनो हायाखै आरो थारमाने आं बेखौनो बुंदों आरोना सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा खारदों बेयाव जोंनि मा लस जादों जेनेबा जोंनि माबा मोनसे लस जादों नामा नों नागिरनानै थांनांगोन नामा नोंखौ नागिरनानै थांनो नोंनो दायित्व होदों नामा दे आंनि हिन्जाव खारबाय नों नागिरनानै लाना फैलै नों दायित्व होदों नामा नों दायित्व होआखैलै ना नों बिनि न'नि गार्जेन नामा नोङो जायफोर बादिया गाज्रि मोजां जाहा गाज्रि पस्ट खालामगासिनो फट'खौ होयै गाज्रि मा होनो बेयाव थाम्बनेलाव लिरै होनानै जेरै पस्ट खालामगासिनो दंना खायफा मानसिया आं बैफोरबायदि मानसिखौनो बुंनो नागिरदों आरो नों गार्जेन नामा नोंहा मा खथि जादों जेनेबा नोंनो दायित्व होदों नामा नागिरनो नों पुलिस नामा नों नागिरनो हागोन नामा नों सोर आरो मानो थाखाय खारदों बेखौथ' जों एसे बिजिरनानै नाय जानो हागौ बिनि फिसायाबो गाज्रि जानो हागौ ना जानो हागौ रसमायाबो गाज्रि जानो हागौ नाथाय सोर मोजां सोर गाज्रि बेखौथ' जोङो मिथियाना दा ससियेल मिडियायाव मालाबा सोरबा बुंना लागोन नामा आंनो बिराद गाज्रिलै बेनिखायनो आंनि हिन्जाव खारदों बुंना लागोन नामा बुङा होमबा नोंसोर जाहा ताहा ओरैनो नोरखोबारखो ससियेल मिडियाखौ ओरैनो गाज्रि गुबुंले मानो खालामबाय थायो नोंसोरलाय बे नोंसोर बादिनो बै नोंसोर गाज्रि पस्ट खालामलाबायगासिनो दं बेयाव मा बेबायदि खालामनानै नोंसोर लाबोनो हागोन नामा मानसिखौ पुलिसनि मददथि नङाबा नोंसोर नांनानै लाबोनो हागोन नामा हागोन नोंसोरो हाया नोंसोरो बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा आं आसरित मोनो दे साला माबा मोनसे जादों एसे बिजिरनो नागिरब्रा मोजाङै बिजिरनानै नायग्रो साला माबा मोनसे सोरनिबा हिन्जाव मा होनो बदनाम जादोंनो सोरनिबा फिसाजो बदनाम जादोंनो सोरनिबा सेंग्राया बदनाम जादोंनो सोरनिबा फिसाजोनो मोजां गाज्रि भाइरेल जादों बिखौ ओरैबादि सावराय ससियेल मिडियायाव सोरबा सासे न'खराव दुखियानो थाखा फैसा गैयानो बेमार आजार नायनो हायाखैनो माइरं गैयानो बेमार आजार माइरं गैयानो ओंखाम जानो थाखाय बेफोरबायदिखौलाय माथो नोंसोरो रावबो माथो आगारानो माथो देखायनो माथो सोरबा सासे मालाबा जुदि पस्ट खालायबा सोरनिबा न'खराव बेफोरबायदि जादों बेफोरबायदि मददथि नांगौ माथो नोंसोर पस्टखौनो खालाया नोंसोर बेफोरबायदिखौलाय बेफोरबायदि खालायबा नोंसोर लस जायो नाथाय बै रेशमामोन बादि खारनायाव नोंसोर बायदि पस्ट खालायबा नोंसोर लाब जायो नामा आसलथे बेफोर गुत्तै दायनिगिरिया सोरबा सासे नङा जों गुत्तै जोंनि बर' समाजनिनो बेफोरबायदिया जोंनि दायनिगिरिया जोंनि बर' समाजनि मानसिफ्रानो आरोना बे दायनिगिरिया सोरबा सासे नङा जों गुत्तै बर' मानसियानो जोंनो गाज्रि
हा मा होनना बुंबा जों बेफोरबायदिखौ लाइ होयो जों लाइ होनो नाङा एक्चुअलि आरो जाय रसमाया खारगासिनो जाय रसमानि खोथाखौथ' दा ससियेल मिडियाआव रसमानि खोथाथ' सोलिगासिनो दं नालाय बे रसमायाबो ना एसे गोरों गोरा जानायाबो एसे गावखौनो गाव बायदि खालामना लानो नाङामोन आरोना आरो नोंनि न'खराव नोंनि फिसाया नोंखौ असान्ति खालायो न'आव थानो सुख गैया जानो सुख गैया खालायो आरो रायजो दंना गामिनि रायजो दंना गामिनि रायजो हायाखै नोङो थाना दङ थानायाव थां रिपर्ट हो ओमफ्राय नों डाइरेक्ट बुं आं बे हौवाजों थाला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैला बुंनाय बायदिब्लाथ' लिरनाय बायदिब्लाथ' माबाया थाइलेण्डआवसो दोङो आरोना रसमा ब्रह्मआ गासैजोंबो सिनायजानाय रसमा ब्रह्मआ इउटुबार ओमफ्राय फेसबुक क्रिएटरमोन बिथाङा फानि भिडिअ बानायोमोन गासैबो मोजांबो मोनोमोन सोरबा गाज्रिबो मोनोमोन बेखौ बुंनांगौ खोथा गैलाया ओमफ्राय जोंहा रामा बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना मिथिखाबाय आंबो बुंलायनांगौ खोथा गैला माने गथ' सासे दोङोमोन रसमा ब्रह्म सिस्टारा गथ' सासे दोङोमोन हिनजावसा जोबोद गारना थांबाय आरोना बेखौ मानसिफोरा सानाखैमोन जे बे रसमा सिस्टारा बे गथ' सासेखौ गारनानै थांगोन बेफोरबायदि रावबो सानाखैमोन आंबो सानाखैमोन जे रसमाया गथ' गारनानै गुबुनजों हाबा जाहैगोन एबा गारनानै थांगोन दा रसमाया थाइलेण्डआव दोङोनो लिरना हरनाय बायदिबा बेसेबां सैथो बेसेबां रियेल बेसेबां फेक मिथिला रियेलानो जागोन बे लाना खारनाय हौवाया माने गावनो माने शेयार खालामहरदो आरोना फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय दा गासैबो भिडिअ बानायखाबाय सोरबा आं लाना फैबाय रसमाखौ आं हाबा खालामबाय होननानै बेफोर गासैबो फेकसोमोन सिगाङाव दावराव जादोंमोन आं लाना फैबाय आंनि माने खर' जरायनानै माने फेक हाबा खालामनाय माबानाय बेफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दोंमोन आरोना स' लोगोफोर दा गावनिनो लाना खारनाय हौवाया माने फेसबुकनि गेजेरजों होखाबाय पस्ट खालामनायखौ नोंथांमोना नुखाबाय दा आं होखाबाय दा बेखिनिसै आरोना नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बे गथ'खौ गारनानै खारफिनबाय दा मा खालामबावनो आरोना खारबाय बिथ' फैफिननायाव गैखाला ओमफ्रायो बिफाया हारसिं दोङोब्ला गथ'खौ एसे फिसिनानै मोजां खालामबानो जाबाय मा बुंनो हिनजावफोरा बुजिनाय गैया नालाय सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ बेखौबो जेबो सानस' हाला बुंस' हाला दा बेनोसै नोंथांमोना बुंनानै माबा मोनदो रसमाल' नङा गोबां मानसिया खारनाय बारनायखौ जों नुनो मोनखाबाय जोङो बेखिनिनो आरोना दे लोगोफोर